हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय। दिनै जोंहा सरस्वती फुजा दङ, बेखायनो गामिनि एलपि स्कुलाव दासे थांनि। नोंथांमोनाबो नायलांनो हादो, थांनोसै बेयावनो दान्दिसे। स्कुलाव मोनफैबाय, स्कुला बेयावनो, जोंहा फुजाया बेयावनो। दा दिनैनि सरस्वती फुजा जागोन, बेखायनो दान्दिसे फैबाय। गथ'फोरा मोनफैबाय नै। स्कुला बेनो जोंना 1 नं सिजुगुरि गुदि फरायसालि। जोंहा बावबाय, सोलिगासिनो बावगासिनो। ओरैजाय बावगासिनो दङ, संनाय जागासिनो। ओरैजाय संनाय खावनायनि ओरै जगार जागासिनो आरो थांगासिनो। आथिं संनाय खावनाय जागासिनो। मिथियाथ'। आलु ओरैजाय जोंहा मैगं हाग्राया नै गुमैया होगासिनो। कबि सोर बेलाय सोर एकदमबारे कबि फारसेथिं आलु, ओरैजाय आलु हादों, ओरैजाय कबि हादों, ओरैजाय नै बेफोर जागोन आरो खिस्रिनि जगारा। बादाम किसमिस दिनजोबो बेयावनो संगोन। किसमिस होगोन खिस्रियाव। बबे ओइबे ओइबे बादामजों बानलु गोरानजों सादोंब' नै खिस्रिनि मिलौगोन। गोथाङै जानायनिख्रुइ एवना जानाया साबसिन। एरबाय आरो नै एवजोब्बाय बादामखौ। नै बेयाव खिस्रिया मोनबायानो नै थालि मोनसे, आरो मोनसेया नै बिथिं संगासिनो, आरो बेवहाय बेलाथि टप एवगासिनो दङ जोंहा रान्धुनि बिथांमोना। बे जाबानो दायो जानोसै आरो। खिस्रिया ओरै ओरै जानांबाय जानो। र' दा उनाव लानोसै जोंनिखौ, जों जानोसैब्रा दायो जमा। नै खिस्रिया मोनबाय, जानोसै माबायदि जादों। गोथाव थावा जाना नायनोसै माबायदि फुजानि नामाव। नै बिथांमोनाबो दङ, जानोसै जयैनो जानानै थांसै आरो। दायो जाखांबाय खिस्रिखौ, जाखांनानै दा थांसै आरो। ओरै बयबो जाखांबाय, ओरै सोरबा सोरबा जाबाय थादों, ओमफ्राय जों जाखांबोबाय। दा प्रग्रामाबो जोब्बाय। बेखिनियानोमोन दिनैनि थाखाय, बेयावनो दोनथ'बाय।